एक्सारसाइज खालामलायनोसैलाय गाबोन हैद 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 शाला इखौनो हाया नालै आं मानिलाय नोंखौ बुथारलां आइदि हा है साबायसो आथिङा बेखौनो खालामबाय थायो आंलै बिलाय खालामसैलां है इया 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 iya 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 belum berapa yang nabe जाबाय दिनै बेखिनियानो ओइ आदा रलाय औ आंखौ गाबज्रिदों औ आदा दाउला फिजिया बबेखिनियावमोन अ दाउला फिजिया ना ओइ ससे थांबानो मोनसिगोन दे ओरै आगदा साइडजों गेटाव लिरनाय दंखायो मोनहैगोन दे थेंक इउ आदा सफैबाय आदामोन बेनो दाउला फिजिया 150 जाबाय आदा लोगो फंबाय राङा जाखो बिसोरलाय आदा जों गोदानै थानो फैदोंमोन बबेनि नोंसोरलाय मा मुं आदा जों सनफेरा मथंगानि मा मोननै सनफेराना मथंगानि औ आदा आं मथंगानि नै सासेया सनफेरानि नोंसोर जे बेयाव थानो फैदो बेयाव थानायनि नियम खान्थिखौ मिथियोना मिथिया फिजियाव थानायावबो नियम खान्थि खालामनांगौ मा नेम खान्थि गैलाय मिथियालै दा फै नायना ला बेयाव मा लिरदों नाय 7 बाजिनि उनाव फुंनि जानाया बन्द 12 बाजिनि उनाव सानजौफुनि जानाया बन्द माबोरै जागोनलै मोनानि 8 बाजियाव गेट बन्द Oh no ओइ मा नोंसोर मा हा सिखोला लाबोनाया बन्द बे मोनसेयाथ' जिबनावबो जाखाथारा दै हले जौ लाबोनाया बन्द बोरो गोजा थांखो बिसोरो आं नोंसोरखौ एसे मोजां बुजायदों एसे गोजान मानो दंबायो नोंसोरो खोनाखाबाय दङ दा गोसोआव थाबायथ' थाबाय फैदो बिदिब्ला नोंसोर रुमाव माथो दिनावनो दिनाव हामलांबाय थाखोब्रा आंलाय है माबोरै जाखो है ओरैबा जाबावगोन नालाय
बेलाय आदा जाबायलासो जाखोना सोर जाखो ना आंनासो ससमाया गाज्रि जाबाय सोंहैथारनोसैलां ओइ फंबाय इयाव जाबायला मुंनि सासे आदा थायोमोनलै दा दंना गैला नै माथो एलें फंबाय सोलायो हा सोर जाखो नोंलाय आंखौ सिनायलायनाय आंनो फंबाय एलें जाबायलाया आंहा दिनै नों गैयिनिफ्राय अबस्थाया गैला फंबाय मा खालामनो नों आरो दिनैनिफ्राय थांनांला फंबाय नों गैयाबा आरो देहा अबस्थाया गैया जाबावगोन फंबाय नों दा थांसै आरो आंनि अबस्थाखौ नायदो गैलिया जाबायलाया नोंनो आसलथे मा जामारनाय फंबाय नों थांनायनि उननिफ्रायनो मासे गिलिर गिलिर मोनदों नायनि र' बां एथ' आंनि नङा बेलाय बेयावनो आंनि जागोन बेलाय बेथ' आंनि नङा बियो ओइ मा खालामनाय जादों मा जादोंलै मा जालायखो ए आंनि गस्लाखौ मा खालामदों नोङो खिनोबो सान्थि होआ इसोरसो आंनि जिखौ मानो हायाव गारनाय नोङो आंनि जिखौ लेथ्रा खालामजोबना होबाय नोङो मा खालामबावो नोङो आंहालाय मा दाय मावदों इयो माखै थियां फुबाय बख्लाव सुगोनलाय माबा मोनसे दिनै नुबावनांगौबा नों गस्ला लंपेन्टाव दिनै दागो नुनांगौबा नोंनि बिगुर सुनाया दिनै साफा जायाबा दा नायगोन आं नोंखौ मोनगोन आंनि बेटा आदा जादों ओंखाम जानो फैदों बेदरखौ फुवायना जानो सानदो आदा फै फारसेया जायो नाङालै फंबाय आंहा सिगांलै जमा जानाय बायदि जाया नाङालै फंबाय नाङा आं हासिगोनलै फंबाय दे दा फै ज' जाफै जानाय लोंनायाव सियारफोराव जना जानांगौ आरामै जमा जानाय बायदि आरामै आं हारसिंसो जागौमोन आरामै जनानै जा इनै साला आं हारसिङै जानो नागिरदोंमोन जुर जबस्थि लाना फैनानै सैमाफ्रा आंनि बेदरखौसो जाजोबना होबाय दानिया जाबावदो खालि ओंखाम गोजायै अमा बुन्दाफ्रा आंनि बेदरखौ जाना गोरलायदों आरो सैमाफ्रा जादो आरो उन्दुदो मावनाय दांनायावथ' गैयानो आंखौबा हले संख्रि गोजाजों ओंखाम जाहोनानै मावनो होबाय थायो आंखौ बिदि खालामदोंमोन फंबाय नों थानायनि थाखायसो गोजोननाय मोनबाय दा नों थासान्दियाव आं जेबो सिन्था खालामथ'लिया फंबाय नों थासान्दियाव आं जेबो सिन्था खालामथ'लिया हामबायसै बिदिसो बानायनाय होनबा आदा नोंखौ हामबायसै आदा हामबायसै हामबायसै आदा हामबायसै हामबायसै हामबाय
मारियादा फैदो बिसोरबो आयु मानसि जब्दि सेंग्राफोरलै आदाखौबा जिबायदि खस्थ' खालामदो आंखौबा मा खालामसैलै मा दै ओरैनो दे खालाम रेडि एक्सन फोरोंलाय फासेया थाखै दे मारै बिथा